थांनाय थाखोआव जोङो जौगानाय समानथायनि महरजिरिनि खोथा सावरायदोंमोन। जुदि जौगानाय समानथाया ax² + bx + c = 0 जायोब्लाथाय बेनि महरजिरिया जायोमोन b² - 4ac। दा जोंहा नैबे महरजिरिनि सायाव सोनारनानैनो बे महरजिरिनि माननि सायाव सोनारनानैनो जोंहा मोनसे जौगानाय समानथाया मा रोखोमनि रोदा थागोन, मा आखुथायनि रोदा थागोन बेखौ जोङो मिथिनो हायो आरो माने रोदाफोरनि आखुथायखौ जोङो नायनो हायो। ओरैबायदि जाहैयो जों महरजिरिनि मानफोरनि सायाव सोनारनानै रोदाफोरनि आखुथायफोरा माबायदि जागोन, जौगानाय समानथाय मोनसेनि रोदाफोरनि आखुथाया बेखौ जों मिथिनो हायो आरो। दा जेनेबा 1 नाम्बार गिबि आं होनबाय जे नैबे महरजिरि नालाय ना b² - 4ac बेनि माना जुदि > 0 जायोब्ला थामहिनबा लाथिख'नि देरसिन जायोब्ला अब्लाथाय बेनि रोदाफोरनि आखुथाया मा जागोन, बेनि जिथु रोदाफोर बेनि आखुथाया जागोन मा नंगुबै जागोन, नंगुबै आरो रोखा जागोन आरो नंगुबै आरो रोखा, नंगुबै आरो रोखा जागोन। जुदि गुबुन मोनसे होबाय जुदि b² - 4ac बेनि माना जुदि हमना ला लाथिख' जायोब्ला अब्लाथाय बेनि जिथु रोदाफोर बेसोर मा जागोन, नंगुबै जागोन, नंगुबै आरो मा जागोन गावजों गाव समान जागोन आरो गावजों गाव समान माननि जाहैगोन। बेफोरबायदि जायो आरो। थिग बिदिनो ओरै मोनसे दंबावो नाथाय बेखौ जोङो बांद्राय बेयाव नाङानो नांनाया, थेवबो आङो खोन्थिना होदो b² - 4ac बेनि माना हमना ला लाथिख'नि दुइसिन जाबाय, जेन'बा -1 - 2 माबा मोनसे दानख'थाय मान ओंखारबाय आरो अब्लाथाय बे जिथु जौगानाय समानथाय ना नैबे जौगानाय समानथायनि माना अब्लानिया जुदि लाथिख'निख्रुइ उन्दै जायो थामहिनबा दानख'थाय मानफोर जायोब्लाथाय अब्ला रोदाफोरा मा जागोन, अब्लानिया रोदाफोरा खिन्थु जोंना मा जाहैगोन, बेयो बेखौ होनना बुङो सानलावरि होनना बुङो, सानलावरि जाहैयो आरो। सानलावरि माने बेखौ इमाजिनारि होनना बुङो इंराजियाव, इमाजिनारि। बेखौ जोंनो नांलाया, मानो होनबाथाय बे आयदाया गुबुन मोनसे जिथु जोंहा जौगा सानखान्थि दङना, जौगा सानखान्थियावसो बेनि सायाव सावरायजायो। जोंनि जेनेरेल मेथ्सआव बेयो सावरायजाया आरो। जायखिजाया जों मिथिनो गोनाङा जाहैबाय मा b² - 4ac नि माना जुदि लाथिख'नि देरसिन जेनेबा दाजाबथाय अनजिमाफोर जायोब्लाना अब्ला बे मा जाहैगोन, नंगुबै आरो रोखा जाहैगोन। माने माना गुबुन गुबुन जागोन आरो लोगोसे मा जागोन इयो गुबुन गुबुन मान जागोन आरो लोगोसे बे मानफोरा जेनेबा नंगुबै जाहैगोन आरो। ओमफ्राय थिग बिदिनो b² - 4ac इयो जुदि = 0 जायोबा थामहिनबा b² - 4ac खौ जोङो जेब्ला गोरलै खालामनानै लाथिख' मोनगोन ना बेनि मानखौ अब्लाना बियो मा जागोन, नंगुबै आरो समान जागोन, थामहिनबा समान माननि जाहैयो आरो बियो। अब्लाथाय दा जोङो बेनि सायाव सोनारनानै मोननैसो सोंथि मावफुंनि। मोनसे सोंथि लाबाय, बे सोंथिया फैदोंमोन जोंहा प्रिपारेटरि एग्जामाव फैदोंमोन 2019 मायथाइयाव बाक्सा जिल्लानि जिथु प्रिपारेटरि एग्जाममोन बेयाव फैदोंमोन आरो 2019 मायथाइयाव ना। बे सोंथिया होनदों मा रादायनि थाखाय ax² + bx + c = 0 जौगानाय समानथायनि मोननै समान नंगुबै रोदा थागोन। दा समान होनना बुङोब्लाथाय मामोन, दा ax² + bx + c होनना बुंदों नालाय जौगानाय समानथायखौ, अब्लानिया जोंनिया माबायदिमोन, जुदि बेहा मोननै समान नंगुबै रोदा थानोब्लाथाय मामोन रादाया b² - 4ac = 0 जानांगौमोन ना। अब्लानिया बेयो अबे नाम्बार अपसनाव दङ फिननाया, बेखौ जों नायबानो मोनगोन। नैयाव जों नुयो नै बि नाम्बार अपसनाव बे फिननाया दं b² - 4ac = 0। थामहिनबा फिननाया मा जाबाय, बि नाम्बार अपसन जाहैबाय b² - 4ac = 0। बे जाबाय बेनि फिननाय आरो ना। अब्लाथाय थिग बिदिनो गुबुन मोनसे सोंथि लाबावलायनि जोङो। बे सोंथिया फैदोंमोन जोंहा प्रि फाइनाल एग्जामावनो फैदोंमोन, इयो 2017 आव धेमाजि जिल्लानि प्रि फाइनाल एग्जामाव फैदोंमोन आरो बे सोंथिया ना। बे सोंथिया ओरैबायदिमोन जे मा रादायनि थाखाय जौगानाय समानथाय px² + qx + r = 0 जे इयाव होनाय दं ब्रेकेटाव p is not equals to 0 थामहिनबा नैबे p आ लाथिख' जानो हाया होनना बुंखादो नि रोदा मोननैया नंगुबै आरो समान जागोन। दा
जोङो फिननाया मा जागोन बेखौ जों नागिरनांगौ आरो ए बि सि डि अपसन होनाय दं खायसे खायसे जोंनो बेयाव मा होनाय दं सोमोन्दोफोर होदो अबे मोनसेया जागोन थार सोमोन्दोआ जों मिथिखागौ मा जुदि मोनसे समानथाया मा जानोब्लाथाय मोनसे समानथाय जौगानाय समानथाय बेनि रोदाफोरा नंगुबै आरो समान जानोब्लाथाय जोंना रादाया मोननैयो बि स्क्वायर माइनास 4 एसि इज इक्वल्स टु 0 बे जानांगौ आरो ना अब्लाथाय नाय बेयाव जोंहा मा मामोन नैबे बिया जाबाय एक्सनि थादेरमोन एया जाबाय मा एक्स स्क्वायरनि थादेर आरो सिया जाबाय दिदोम बिदाब अब्लाथाय नैबेयाव जाय समानथाय होदो जोंनो पि एक्स स्क्वायर प्लास किउ एक्स प्लास आर जे होदो ना इक्वल्स टु 0 बे समानथायाव जोंना इयाव एक्स स्क्वायरनि थादेरा मा पि एक्सनि थादेरा मा किउ आरो दिदोम बिदाबा मा आर दं आरो ना अब्लाथाय जोंहा एक्सनि थादेरा किउ नालाय नैबे बिनि जायगायाव मा फैगोन किउ फैगोन आरो किउ बिनि जायगायाव किउ फैबाय स्क्वायर फैबाय मानो होनबाथाय बि माने मा एक्सनि थादेर नैबेयाव एक्सनि थादेरा मा दङ किउ दं बेनिखायनो बिनि जायगायाव किउ होबाय स्क्वायर थाबाय माइनासा थाबाय नैबे 4आ थाबाय ए आ मामोन एक्स स्क्वायरनि थादेरा मा दं इयाव पि दङ ना एक्स स्क्वायरनि थादेरा पि नालाय ए नि जायगायाव जोङो पि खौ होबाय ओमफ्राय सि माने दिदोम बिदाबा मा दं इयाव प्लास आर दं ना नैबे आर दं बेनिखायनो सि नि जायगायाव मा फैबाय आरआ फैबाय इक्वल्स टु 0 थाबाय नै बिनि जायगायाव किउ खौ होदो मानो होनबाथाय एक्सनि थादेरा जाबाय किउ नै एक्सनि थादेरा किउ नालाय बिनि जायगायाव किउ होदो स्क्वायर दं नालाय स्क्वायर थाबाय माइनासआबो थाबाय 4आबो थाबाय ए आ जाबाय एक्स स्क्वायरनि थादेर इयाव दं एक्स स्क्वायरनि थादेरा मा दं पि दं बेनिखायनो नैबे ए नि जायगायाव पि फैबाय सि माने दिदोम बिदाबा आर दं नालाय सि नि जायगायाव आर फैबाय इक्वल थाबाय 0 थाबाय ना दा बेखौ जोङो साजायबाथाय मा मोनगोन दा इयाव जेनेबा किउ स्क्वायरखौ लाखिबाय जों जुदि किउ स्क्वायरखौ लाखिब्लाथाय मा जागोन ए जे माइनास 4 पि आर दंमोन आगसिखै इयो आगदाखै थांबा मा जागोन प्लास 4 पि आर जाहैगोन आरो ना अब्लाथाय किउ स्क्वायरखौ लाखिबा मा जाबाय नैबे माइनास 4 पि आर आगदाखै थांना प्लास 4 पि आर अब्ला नैबे सोमोन्दोआ दंना गैया फिननायाव इखौ नाय किउ स्क्वायर इक्वल्स टु 4 पि आर आ अबे मोनसे अपसनाव दं बियो नैबे ए नाम्बार अपसनाव दं नै किउ स्क्वायर इक्वल्स टु 4 पि आर बेनिखायनो फिननाया मा जाबाय इनिया बेनि फिननाया जाबाय किउ स्क्वायर इक्वल्स टु 4 पि आर बे जाबाय बेनि फिननाय आरोना नैबे बानायनायखौ साइडआव बानायना नायबानो जाबाय इखौ जोङो बानायना दिन्थियाबो खोथा गैया आनजादाव अब्लानिया जोंहा बे मोनसे फिननायाबो जाबाय अब्लाथाय गुबुन मोनसे सोंथि लाबावलायनि जों आरोबाव एबारनि सोंथिखौ जों लालायबाय बे फैदोंमोन जोंना प्रि टेस्टआव फैदोंमोन 2018 मायथाइयाव बाक्सा जिल्लायावनो फैदोंमोन इयो बाक्सा जिल्लानि प्रि टेस्ट एग्जामाव फैदोंमोन आरोना अब्लाथाय बे सोंथियानो दोननाय जुदि 2x स्क्वायर प्लास kx प्लास 3 इज इक्वल्स टु 0 समानथायनि लाथिख' मोननैया समान जायोब्ला k नि माना जायो k नि मानखौ दिहुननांगौ जोङो नैबेयाव जोंनो जाय समानथाय होदो ना बै समानथाया जाहैबाय नैबे 2x स्क्वायर प्लास kx प्लास 3 इक्वल्स टु 0 आरो मा होनदो समानथायनि लाथिख' मोननैया समान माने मा लाथिख' माने इयाव मा आसलथे रोदा जानांगौ आरो दै रोदा बियो लाथिख' माने बियो रोदा मोननैया समान नैबे लाथिख'आ रोदाखौनो बुजायदो आरो अब्ला रोदा मोननैया समान जानोब्लाथ' जोंहा फर्मुलाया मामोन जोंनि फर्मुलाया जाहैबाय रोदा मोननै समान जानोब्लाथाय बि स्क्वायर माइनास 4ac इज इक्वल्स टु 0 जायो आरो ना बे जाबाय जोंनि फर्मुला जे मोनसे जौगानाय समानथायनि रोदा मोननैया समान जानोबा बि स्क्वायर माइनास 4ac आ इक्वल्स टु 0 जानांगौ अब्लाथाय नायनि जोङो बि माने जाबाय एक्सनि थादेर ए माने जाबाय एक्स स्क्वायरनि थादेर सि माने दिदोम बिदाब अब्ला नैबे समानथायाव नायनि एक्स स्क्वायरनि थादेरा मा दं 2 दं थामहिनबा ए आ 2 एक्सनि थादेरा के दं थामहिनबा बि आ के ओमफ्राय नै दिदोम बिदाबा प्लास 3 दं थामहिनबा सि आ 3 आरो ना अब्लाथाय जोङो इखौ फज'ना होनि नैबेयाव बि माने मा एक्सनि थादेरा मा दं के दं बेनिखायनो बिनि जायगायाव के फैगोन स्क्वायरा थागोन माइनास थागोन 4 थागोन ए माने मा एक्स स्क्वायरनि थादेर मा दं एक्स स्क्वायरनि थादेरा 2 ए नि जायगायाव 2 सिया मा दं इयाव दिदोम बिदाबा प्लास 3 बेनिखायनो इयाव 3 होबाय इक्वल 0 खेबसे खोन्थाना होबावदो आं नांगौ जायो ना नैबे बिया जाबाय के मानो होनबाथाय एक्सनि थादेरा के बेनिखायनो बिनि जायगायाव के स्क्वायर थाबाय माइनासा माइनास थाबाय 4आ 4 थाबाय ए नि जायगायाव 2 होदो मानो होनबाथाय एक्स स्क्वायरनि थादेरा 2 दं बेनिखायनो ए नि जायगायाव 2 सि आ 3 होदो मानो होनबा दिदोम बिदाबा प्लास 3 खा बेनिखायनो सि नि जायगायाव 3 इक्वल थाबाय 0 थाबाय एबार जों नायलायनि एबार मा फैयो के स्क्वायरा थाबाय नैबे के स्क्वायर माइनासाबो थाबाय इखौ जोङो मा खालामनि सानजाबजुनि 4 into 2 8 into 3 बेसे 24 4 सानजाबनि 8 सानजाब 3 24 इक्वल्स टु 0 आबो थालायबाय
एबार के खौ लाखिना हो के स्क्वायर खौ अब्ला मा जागोन नैबे माइनास 24 आ आगदाखै थांबाथाय प्लास 24 जाहैबाय आरो ना प्लास 24 जाबाय एबार जों मा खालामनांगौ के नि मानखौ नांगौ होनदों नालाय जोङो के खौ लाखिना होबाथाय मा जागोन स्क्वायर खौ बोखारबा जोंहा प्लास माइनास थांगोन ओमफ्राय 24 नि सायाव रुट ओभार फैगोन आरो 24 नि सायाव रुट ओभार फैबाय अब्लानिया दा जों इखौ सेफायना नायनोसै के आथ' के थाबायानो इक्वल थाबाय प्लास माइनास थाबायना 24 नि बर्ग रोदाया बेसे 24 सुंद' राननाय खान्थि जोबा 2 सानजाब 12 2 सानजाब 6 2 सानजाब बेसे 3 अब्लाथाय मा फैयो जोंहा नैबे 2 मोननै 2 मोननैया जरासे नालायखौ जों 2 स्क्वायर लिरनो हायो सानजाब 2 सानजाब 3 2 सानजाब 3 थामहिनबा मा 2 स्क्वायर थाबाय सानजाब 2 सानजाब 3 बेसे 6 2 स्क्वायर इनटु 6 लिरनो हायो जों ना अब्लानिया 2 स्क्वायर इनटु 6 बाथाय जोङो नैयाव 24 जायगायाव मा लिरबाय 2 स्क्वायर इनटु 6 लिरबाय आरो नैबे 24 जायगायाव मा लिरबाय 2 स्क्वायर इनटु 6 लिरबाय मानो होनबाथाय जों 24 खौ सेफायबाथाय मा लिरनो हायो नैदि जरासे 2 माने 2 स्क्वायर 2 आरो 3 थाबाय 2 इनटु 3 6 जाबाय 2 स्क्वायर थाबाय ना बिदि अब्लानिया जों मा मोनगोन नैबे के आथ' थाबायानो समान थाबाय प्लास माइनासआ थाबाय नैबे प्लास माइनासआ थाबाय आच्छा नैयाव आं मोजां लिरना होदो नैखिनियाव प्लास माइनासआ थाबाय नैबेयो आरो इयाव 2 आ जिहेतु स्क्वायर दंलाय स्क्वायर जों रुट ओभार केन्सेल जाना 2 आ बायजोआव फैबाय रुट ओभार सिङाव नैबे 6 आ थाबोबाय आरो ना थामहिनबा बेसे प्लास माइनास 2 रुट 6 माबोरै फैदो प्लास माइनासआ इदिनो थादो नैबे 2 आ स्क्वायर दंमोन नालाय स्क्वायर जों रुट ओभार केन्सेल जाना नै 2 आल' फैबाय बायजोआव ओमफ्राय 6 आ जेबो स्क्वायर गैया नालाय सिङावनो थाबोबायो रुट ओभार सिङाव थाबोबाय थामहिनबा प्लास माइनास 2 रुट 6 आ बेनि फिननाय जागोन अबे नाम्बार अपसनाव दं बेयो बे दं जोंहा नैबे सी नाम्बार अपसनाव दं ना बेखायनो फिननाया मा जाबाय सी नाम्बार अपसन जाहैबाय आरो प्लास माइनास 2 रुट 6 बे जाबाय बेनि फिननाय नैबे बानायनायखौ जों आनजादाव खोन्थियाबा जेबो खोथा गैया साइडआव बानायनानै नायनो हागोन आरो बेखौ बे जाहैबाय एबार जोङो गुबुन मोनसे आरो सोंथि लाबावलायनि आरोबाव गुबुन मोनसे सोंथि लालायबाय बे सोंथिया फैदोंमोन जोंहा 2017 मायथाइनि प्रि फाइनाल एग्जामाव फैदोंमोन तिनसुकिया डिस्ट्रिक्टआव फैदोंमोन इयो तिनसुकिया डिस्ट्रिक्टनि प्रि फाइनाल एग्जामाव बे सोंथिया फैदोंमोन सोंथिया दं ओरैबायदि जे 3x स्क्वायर प्लास 13x माइनास 10 इक्वल्स टु 0 समानथायनि रोदा मोननैया ए बि सि डि अपसन होनाय दं नंगुबै आरो समान जागोन ना नंगुबै आरो रानजोबथा जागोन सानलावरि जागोन ना नंगुबै आरो रानजोबथाय जायो अबे मोनसे जायो बेनि फिननाया दा बेखौ नायनो थाखाय जों मा नायनांबाय महरजिरिखौ नायनांबाय दा महरजिरियाबा बेसे ओंखारो इखौ नायनि जों ओरैनो महरजिरि होनबा मा बि स्क्वायर माइनास 4ac बे जाबाय महरजिरि आरो ना दा जों इयाव नायनि बि माने मा एक्सनि थादेरा मा दं 13 बेनिखायनो बिनि जायगायाव 13 होबाय स्क्वायर थाबाय माइनास थाबाय 4 थाबाय ए माने एक्स स्क्वायरनि थादेरा मा 3 सी माने जाबाय मा नैबे दिदोम बिदाब माइनास 10 जोङो नायबाय जे बि माने एक्सनि थादेर नालाय एक्सनि थादेरा 13 दं बेनिखायनो बिनि जायगायाव 13 स्क्वायरखौ होबाय माइनास होबाय 4 होबाय ए माने एक्स स्क्वायरनि थादेरा 3 नालाय ए नि जायगायाव 3 फैबाय सी माने दिदोम बिदाबा माइनास 10 दं नालाय बेनिखायनो सीनि जायगायाव माइनास 10 होबाय जों दा इखौ जोङो सेफायना नायनोसै 13 थाबाय 13 स्क्वायर ना 13 स्क्वायर माने 13 सानजाब 13 बेसे जायो 169 जायो 169 जायो ना एबार इयो माइनास इनटु माइनास प्लास जाबाय एबार इखौ सानजाबबा 4 इनटु 3 12 इनटु 10 बेसे 120 ना आं खेबसे बेखौ होनफिनदो 13 स्क्वायर माने 13 सानजाब 13 बेसे जायो 169 दानख'जो दानख' दाजाब जाबाय माइनास इनटु माइनास प्लास 4 इनटु 3 12 इनटु 10 120 अब्लाथाय इखौ जोङो दाजाबबा बेसे मोनबाय नैबे 9 जाबाय 9 जो 0 9 6 जो 2 बेसे 8 आरो बेसे 1 प्लस 1 2 289 जाहैबाय अब्लाथाय मा जाहैबाय इयो जों बेसे मोनबाय 289 मोनबाय दा 289 आ मा 289आथ' मा जाहैबाय बेथ' लाथिख'नि देरसिन जाहैबायना लाथिख'नि देरसिन अब्ला लाथिख'नि देरसिन जाहैबायब्लाथाय मा जाहैबाय जोङो जिहेतु बि स्क्वायर माइनास 4ac आ मा जाबाय 289 माने ग्रेटार देन 0 माने 289 माने लाथिख'नि देरसिन नालाय बेनिखायनो नैबेनि माना बि स्क्वायर माइनास 4ac बेनि माना बेसे ओंखारबाय जोंना लाथिख'नि देरसिन ओंखारबाय आरो नैबे
289 लाथिख'नि गेदेरसिन नालाय ना बेनिखायनो नैबे b स्क्वायर माइनास 4ac बेनि माना मा जादों लाथिख'नि देरसिन जादों b स्क्वायर माइनास 4ac मा ग्रेटार देन 0 जादों अब्ला ग्रेटार देन 0 जायोब्लाथाय मा जायोमोन ग्रेटार देन 0 जायोब्लाथाय बे जाय जौगानि समानथाय होदो नैबे जौगानि समानथायनि जितु रोदाफोर हा बे रोदाफोरा मा जागोन बिसोर जागोन नंगुबै आरो रानजोबथा माने नंगुबै आरो रानजोबथा आरो मथथे नैबे नंगुबै जागोन आरो नंगुबै आरो रानजोबथा बे जागोन बेनि फिननाय नैबे बि नाम्बार अपसनानो बेनि फिननाय जागोन नंगुबै आरो रानजोबथा बे जागोन बेनि फिननाय नंगुबै आरो रानजोबथा जागोन गतिके जोंना फिननाया बेनो जाहैबाय आरो बेखौनो जोङो नंगुबै आरो रोखाबो होननानै बुंनो हायो आरो ना नंगुबै आरो रानजोबथायानो मा नंगुबै आरो रोखा मथथे रानजोबथा अनजिमा ओंखारगोन बेनि रोदाफोरा आरो लोगोसे नंगुबै जागोन आरो बेयो बे जाहैबाय अब्लानिया जोङो बे फिननायखौ मोनबाय एबार गुबुन मोनसे सोंथि लाबावलायनि आरोबाव बेयाव आरो एसे खोन्थानो गोनां बाथ्राया बेनोबाव जे बेखौ जितु नंगुबै आरो रानजोबथा होदोना माब्लाबाथाय अपसनखौ ओरैबो होनांगौ नंगुबै आरो समान नङैबो होनांगौ आरो ना समान नङै बिदि होयोब्लाथाय बेबो फिननाय जागोन मानो होनबाथाय बेयाव जितु रानजोबथा होननाय दङना नंगुबै आरो रानजोबथा बे रानजोबथायानो रानजोबथानि जायगायाव माब्लाबा नंगुबै आरो समान नङै माने रानजोबथानि जायगायावनो समान नङैबो होना दोननो हागौ माब्लाबा अपसनाव बेनिखायनो जुदि सोंथिया बेफोरबायदि फैयोब्लाथाय ओमफ्राय अपसना जुदि नंगुबै आरो समान नङै थायोना अब्लाथाय फिननाया बे जाहैगोन आरो रानजोबथा होबाथ' नैखौ होला जायखिजाया रानजोबथानि जायगायाव समान नङै होनाबो होनो हागौ अब्लाथाय फिननाया समान नङैयाबो जागोन आरो समान नङैनि जायगायावनो माब्लाबा रोखाबो होननानै बुंनो हायो आरो रोखाबो होना दोननो हागौ आरो बेफोरबायदि बेनिखायनो रानजोबथायानो समान नङैबो जानो हागौ माब्लाबा बेखौनो रोखाबो होननानै बुंगोन आरो नाथाय फिननाया एखेयानो माने रानजोबथायानो रानजोबथानि जायगायाव समान नङै होब्लाबो रोखाबाबो फिननाया बे मोनसेयानो आरो अब्लाथाय बेखिनिखौ फोजोबनानै दिनैनि नैबे सुंद' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।